Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang mwnbwyw जोंनि channelआव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै आंहा गामियाव थांनानै बिमानि मा खालामनानै लाबोदों बिबार बिलासो बुथुमनानै लाबोयो आंहा माने आइनो आङो माखासे बिबारफोरखौ फुलि खालामनो हरदोंमोन नालाय ओमफ्राय दा बेफोरखौ आङो पट लानानै थांनानै गायबोजोब्बाय आरो नै पटआबो गिदिर मोनबोआखै फिसा फिसासो मोनबोदों आरो दखानाव माने फैनाय लामायावनो पटनि दखान मोनबोखायोमोन नालाय ओमफ्राय नै दा जोंना ड्रागन फ्रुइटआबो बिराद मोजां जाबाय ओरैनो सिथ्लायाव गायलाबायनानै दोनदोंमोन आरो गोदो डिश टिभि होनाय टाटा स्काई होनाय बे पस्टआवनो ओमफ्राय दा नै आइना बिबारा मालाय बिराद मोजां बारबोबाय बगिबिलाफ्रा ओमफ्राय नैबे गेन्दा फुलफ्राबो फुलि लांनायमोन आरो थाइबाना 10 थाखामोन फांसेयाव ओमफ्राय दा बियो देरनानै मालाय बिदि जाबाय आरो आइया ओमफ्राय एसे खेबस' होयो नालाय बिजौखौ दालाय खानानै मोजां जाबोबाय ओमफ्राय नै भिडिअआबो सोर खेबनाय बोरायसो हाबाब माबायदि खेबनानै होयो स्टाइल लालायलायनाय आरो खेबनाया मा होनबावनो ओमफ्राय आइया नैबे बगिबिलाफोरखौहाय नैबे मादार प्लान्टमोन आरो ना ओमफ्राय बेखौनो दालाय हास' आइया ओरैनो गारा आरो ना बेखौ फिसा फुलि खालामो बियो ओमफ्राय गावनि बिनानावफोरनोबो हरो ओमफ्राय आंबो एसे मोजां नुदोंमोन नालाय येल्ल' एसे गल्ड बायदि नुयोना ओमफ्राय मोजां मोननानै बेखौनो लाबोदोंमोन आरो माखासे सिगाङाव लाबोनाय दङ ओमफ्राय दा बेखौ आरो लाबोबावबाय आरो ना आं फुलि आग्लायनाय नुनायखाय माने आइनि बिनानावफ्रा बे मादैफ्रा लांनानै आग्लायदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो लाबोबाय मालाय कालेक्सन खालामदों नै बिराद बुरजा दं बेनाव ओमफ्राय नै आंना बिसोरनो आरो लाबोनाया आरो एसे बुथुमबावनोसै मा मोनो ओमफ्रायो आङो माखासे फुलि लांनायफोराबो आं माबादों आरो ना मा होनोमोनलाय बेखौ एम्फौ अरस' जादों ओंखायनो गाज्रि जादों आरो ओमफ्राय आंखौ आइडिया खिन्थादों गावहा नै बेखौ माबायदि खालामगोन ओरै गल खालामगोन जाहैदों लहा माबानानै उनावहाय बेखौ गोलाव जाबाय नालाय ओमफ्राय नैबेखौबो बे जेट प्लान्टखौबो गाहा लहा होनानै गल खालामगोन जाहैदों गाहा जि खोन्थागासिनो लहाखौबो बहाबा मोन्दोंनो गावहा मोजां मोनथारनानै लाबोदों जाहैदों ओमफ्राय बिदिनो जेट प्लान्टआथ' फिसा दालाय खायोना ओमफ्राय बेखौ बियो हास' होयो आरो ओमफ्राय हास' होनानै जेबायदि दालायखौ नांगौ बेखौ गोलाव खालामना हरो आरो ना ओमफ्राय नैबे मालाय आरामसे हाग्रा आरिफोरखौ फुयै साफा दोनथारो ओमफ्राय बेखौनो फुलि नांगौ नामा होनना हरदोंमोन आरो आंना जायगायानो बारा गैया ओंखायनो लाबोआसै ओमफ्राय नै बिबारजों लोगोसे आंना बेफोरखौबो नांगौ फुजानि मानि ओंखायनो लानानै फैबाय आरो टाउनाव एकदमबारे गैया जायोना ओंखायनो बेखौ लानानै फैफाखाबाय मोननाय लोगो फंबाया दानदोंमोन नालाय ओमफ्राय नै गारियाव सोजोबबाय आंहा बुस्थुफ्रानो सिटखौनो सिफायलायनानैसो दोननांबाय आरो ना बख'लायनानैसो मैगं मैला गासिबो जि रागा जोंबाय सासे आंनि गारिखौ मा खालामखो बायदिसिना बुस्थु सोग्रासो खालामबाय होननानै ओजों आंहा ओमफ्राय बिदिखौ बुथुमाबानो सान्थि जाया आरोना बिराद मोजां मोनो आङो बिबार गायनो ओमफ्राय आंखौनो खेलायगासिनोमोन आरो बे नोङो सुनानै होआबा गवा आंनि गारिखौ होननानै माथो होनबावनो जोंना गारियाबो बाबु फिसासो लर्ड ओमफ्राय माबायदिसो आङो नै जमा दोनजोब्बाय आरोना बिदिनो ओमफ्राय आरो जायगा थोबावासैसो नैबे एसे दंबावोमोन आरोना ओमफ्राय बेखौ आं मा खालामखो गेजेरनि जायगायावहाय सोबाय आरो ओमफ्राय जि रागा जोंबाय बेखौ जिरायग्रा जायगा ओरै माबाने हाफ्राबो एसे गोलैनो नागिरोना ओमफ्राय थेवबाबो सोहरथारबाय आङो माथो खालामनो ना एफा मोजां गायखाबाय पट गोदान लाबोलायनानै ओमफ्राय आरो आइया होनदोंमोन आरो 10थासो लाबोनानै मोननैसो गालां आंनो पटआ ओमफ्राय गैया लाफिनजोबनायसो जाबाय आरो माने बुस्थुफोरखौनो नुबानो लाजोबनो लुगैयो नालाय ओंखायनो ओरै फारसे सोनानै दोनबाय आं बेखौ आरो मैगं मैला माखासे सोबावनांगौ दंबावोसो माथो होनबावनो बिमानिफ्राय बिदिखौ लाङाबानो उफाय गैया आरोना स' जोंना भिडिअआ एसेनोसै बाय बाय गुड नाइट